ซึ่งตาบอกอะไรหมดอย่างนี้ทางจังนกในตรงที่อันนี้บล็อกนกฟาสนิสนี่ไปเท่าจะตามมาหมดมันเป็นในตรงนี้นกซึ่งในที่ทางจังตาบอกในตรงนี้นกLasia beni parau kaya moi nani okha ek number na mo 1 2 3 4 5 6 7 8 জন 1 2 3 4 5 6 7 8 জন আসল দেখো ইয়াখো আপার হাই গাইস awo sakom baklap sila nai kamu dapat mana mana moi nani okha bara tong nai rok Lasia rok lam rok se koro jahana lai disha ki ram patte jaisa monu ngana la porti be dile देखो जों मैनि खाबो बेनि नक मस पाइतो बेनि खरा थाबनो नाम खरो जों रिसा नाम खरो जों बेनि नक मैनि अखा हाय बेनि नक दैसे थाखाय नायदि जों मैनि अखा माने से बरंनि नक देखलै मांथा नायदि आंला फिन हालासि जायथा दावना बंनि नक kasati klay matang bay anong nai tongdi ani bolok no se asak sung tama moiman bo nai tongdi do norok nai di ang tabok जों थाइन दङ जों tama moiman bo no te ani bolok first time बाय गोबां मा सेयार रगो तंनाय सेयार रगो बनरक आना नाखादि ते आना सपोर्ट खाय तंदि जाते आं आरो भिडिअ रक दै फेफनि नक आना लगेरै तंदि नै नरं थाने कइजा नायदि जों इरो नायनाय ताबक जों फाइनाली सकबाय हा नरं नाय तंदि जों tama मोइमान बनो जों ताबक नायसि नायदो नक आं बाय खरै तंदि आनि ब्लग न फासनिसनि लाजरा नाय तंदि नै नरं थाखाय नायदि बरक खायमिला लालाय तो आं हाय बरक द नायै भिडिअ खाय तंदो नायदि बरक लालाय नायदि बरक लालाय तो हा तबक muito beri muito kita korasi kajar korasi kaya muito dinamo korasi mugari sahla bi muito tha नायदि मोहलाय आना भिडिअ खालायनाय ब्ला कक्लदो आंगुर सि भिडिअ खालायनाय ब्ला कक्ललायदो बरक लालाय तो ताबो नायदि तावा मोय सिनि बे खालाय राम पारसे नायदि बरक लालाय तो हा बक्तिनि मेला तिलाय थांनाय गाबा खालायै खलाय तो हा तासु जरा आं हाय बंनो भिडिअ खालाय तो लाया बागा नायदि बक खलाय नायदि लुप लाय जे लामानि तावबो फायमिया ओइ फायबा नकाय थांबा नि apa oh ini suan keluar muda जों तावा ग्रह जागा दिनै खलफ्लायै आरो ग्रह जागा द थानाय नरं नाय तंदि जों तामा मोयनो लानि थां तावा खलाय नरं नाय तंदि जों तावा लानि थां आरो ग्रह जागा ग्रह दिनै खलफ्लाय आरो ग्रह जागा जों तावा मोयतु खलफ्लायै तावा खला केनसेरि खलनाय जों पाथर इदि जों तावा अखानाय नरं नाय तंदि जों अखानाय दङ नायदि मेला दङ इरो केनसेरि जों तावा खलायलासिनाय बरक नाय तंदि आं हलाय अखारिया बरंनो भिडिअ खाय दङ तामा नायरो सिलु रगो दङ नै खानाय आं हलाय किरि जाय अखादिया बरक लाय खलायलानाय फुं तावा अखालाय दङ बरक खलायलानि हनै नायदि बरक हा नायदि खलाय दङ बरक आं हाय बरकनो नायै भिडिअ खाय दङ बरक नायदि अखालायनि जालहा मेला दङ केनसेरि लाय नायदि एकदम नायदि पाथर लासो खाय दं थो थास खाय दं थो पाथर हलाय नायदि ब्रक खलायनि अखालाय हा आंलाय ब्रक न भिडिअ खाय नाय तो हा नायदि yang तेबो मेला दङ yang sakate रक मेला दङ
Yang proof na. Mani bikin ah nebe to yang proof nebe to. Sung yang proof na mata. Tamali no khoje dole. Nai to bona. Okle ang mo sakom bakla chilan su. Bera tong thona pathor ase. Narisha. Ala kholja. Nai to bongno. Kenciri kholo kenciri. Tamar isanu ma kholdi do. Asus matar dosga kholdi dosga. Nasus. Tadi betul kayak gitu. Oh, ya khodi. Enggak ya karo bomo mau ibu kholo. Finally जों ताबोखलाय खलप्लायै न' थांसिनाय जों लाप्लायहा जों ताबोखलाय न' थांनाय ब्रक लाप्लायहा नायदि जों ताबोख न' थांनाय जे आनि ब्लग न' नायथंनाय रंनो हामबाय मारो फार्स्टनि सिनि फायथाक स्रा नायथंनाय रंनो नरक आनि ब्लग न' से आथंनाय बनाकादि ते आं फार्स्ट टाइम माबाय गोबां मा एसे रावबो थंनाय ते जतनो आना सापर्ट खालायदि हेने कय जावा हामबाय जतनो